Hello guys, good morning. जों दायो खोथिया फुनो थांबाय थादो। नै बिथाङा आखायाव इरुं लादो। आनाला फुंनि नाजारा दुब्लिनि सिरि सिरि दा जोंनिथिं आलि बारहोलांबाय आरोना। नै दै लोंनानै माबायदि जादों खोथिया मोजां जायासैसोना हामनाय ना फुनो आच्छा होगा ये क्या बोलते हैं किक मारने में अच्छा होगा। अभी हम इसको लात मारेंगे गाइस। सुबह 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 का काम करना पड़ता है इसको। मिडिल क्लास वाले लड़के हैं ना, इसलिए ऐसा काम भी करना पड़ता है और पढ़ाई भी करता है पढ़ाई के साथ। ये देखो इधर सनरूफ देख सकते हो आप, इतना अच्छा व्यू ये देख सकते हो आप लोग। ini first time karena kerja bunci, ये देख सकते हो ग्रीन ग्रीन। ये देखो गाइस हम लोग kerja बुआई करने वाला है। Hey guys, kan madi bitangi खानायखौ नायनो हागोन। karena first time kerja bunci बिथाङा एखेबारे आमथिनि सिगां खोथिया फुनानै दा खोथियाखौ खानो नायदों। बे नोंथांमोना आरो खोथियाखौ दा गिदिर खालामनो थाखाय सायाव एसे सेटिं खालामनाय जागोन। बेखौ एसे बोस्रोना होनाय जाबाय बायदि नै नुनो हागोन। बेखौ खोथिया फुनो लांनाय जानाय नङा, हामा जागोन नङाबा। बे खोथिया मोननैया नैबे आं बिथां बुंबाय थानायनिमोन आरो नैबे बिथाङा सेलेक्ट खालामनाय जाबाय। बेखायनो नोंनि आंनिया बाइकसो जाबाय। बया जादों खिन्थु बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे सिन्नागावाव खोथिया फुनायाव एक्सपार्ट नैबे जोंनि माजों बेरना संनानै Dasar dulu guys, ini kasih malga, ini kasih kado, coba kasih, deh, salam mencium mana setelah, kasih apa ini, 3 rupiah, tarsi apa ini, tarsi bunga tinggi tarsi, kasih mencium. Mesti mabung bang, geter-geter kado ya guys. Ini akas tumbuh yang ini, ampun nanti temen, enggak ada sih kang. Akasnya tar sih tapi guys, jadi full ada kasih ya, punya. Nah lah, canggung. Kamu dulu nanti terbawa pun bang, dan ntar kau ya. Description nomor guna tuh. Nih guys, dangna lagi akan kabur. Nyaw. Nih bicara karo dong. Nyaw. Kecapu ya deh. Dangna bay. Nih cing ayong ada kecapu deh. Ini apa bisa dengar guys? Serba tharnang gua. Saya selang nagun. Description nomor kena kan. Terus kelihatan gua nomor ada, punya kebelah kanan. Sari budni kena kan. Panci baik kainnya. Sama aja gua. Nicing. Nah bisa diskon ya. Apa bina pak? Karena itu kita mah. Palsu nare. Palsu. Sekali lagi gue lap jangan ada. Ya mau tidak saya ngerakin do. Ya bisa dengar. Deskripsi nomor kena kan.
Bank account सब details ke नोंसोरो लानांगोन सिख्लाफोरा अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज फुखांबाय फुनानै जमा दोनबाय आरोना जि रानना होबाय गासिबो लायो गायबाय आरो नै इथिं आयं आरो फुखांबाय जोङो खोथिया फुखांनानै दायो थांसै आरो न'आव खोथिया नैथिं गायबाय थादो इथि फुखांबाय नै बिसानाव मालिक लानाव नै न'आव थांसै आरोना जोङो दै बथल लाबोदोंमोन नै आरोना दै स्प्राइट लोंखांबाय सेन्देल दोङो नै इथिं सेन्देल दोङो थांसै नहीं मेरा चप्पल है अभी हम घर पे जाएंगे खाएंगे पिएंगे बाजार में जाएंगे आज बुधवार है ना बर' बाजार पे तो नायलांबाय नोंथांमोना जोंनि बे खोथिया फुनाय दुब्लियाव गायबाय आरोना जों दायो नै बिथाङा बया फुनाय खोथियाखौ नै खासियाबो आदाया हानाय बादा जायो देसन मोसौआ गांसो जादों हनै बोरमाया हनै थाबाय गिदिंदों माने गांसो जादों अरे कहना क्या चाहते हो सयथार खोथियाखौ एल'ना होबाय जों थाइजौ जानोसै आरोना खोथिया फुखांना फैनायनि थाइजौआनो जि बया थाइजौ नै जानो थाइजौ बिफाङानो गैयानो बिसोरा इन्दि बिलाइ जागोदे एसे जानो आरोना गोदो Oh my god! So guys, दोननोसै भिडिअखौ बेखिनियावनो